দে হাই করে যোগ একবার ইউটিউব দিবা পারিম না মোক দেখাই না পাই हाय लोगोफोर खुलुमबाय हाय होनदे खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि भिडिअआव गासैखौबो बरायनानै लाहरग्रोनाय थाबाय आरोना ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै आसा खालामबाय आरोना लोगोफोर जाय बिथांमोना आंनि भिडिअआव गोदान फैदों साबस्क्राइब खालामलांनो दाबाव आरो जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों लाइक खालामहर कमेन्ट खालामहर आरो साबस्क्राइब खालामहर दे लोगोफोर थ' लोगोफोर आङो नै दायो मा होनो न'आवसो फैलायबाय आरोना आलासि जानो आइ लोंहानियाव ओमफ्राय आङो न'आव फैनायनि जाहोनानो जाबाय नै जोंहा आब'आ माने बेमार जाना दङ लोमजानानै दङ एसे ओमफ्राय उनाव आइ माबा बाबानि बिब'नि फिसाजो बिब'ना बाबानि बिब'नि फिसाजो आरोना ओमफ्राय दायो जोंहानि आनैया बिजि खुयो नालाय माने जोंहानि न'आव फैना दंफैयो बेनि थाखायनो माने खबर लानो फैब्रबबाय आरोना दिनैसो फैब्रबदों आङो ओमफ्राय दायो नै आनैया एसे माने देहाया दुरबल जानायनि फिल्डआव एक्सारसाइज खालामनो थिनहरदो इखौ खारनो थिनहरदो मानसिया साख्रिनि एप्लाइबो हरना दोनहरदोनो ओमफ्राय देहायाबो एसे थिग जाथों होननानै थिनहरदो आरोना ओमफ्राय आं फैफाबाय ओमफ्रायथ' नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम दे थौदो नै गेलेग्रा थफ्ला जोंहा दिनै जोंहा बिब'बो फैदो आरोना इखौनो खबर लानो फैदो आगोल माने सिख्लायाव फैनानै थाफैयोमोन नालाय इबो माने जोंहा न' दा हारसिं फैनानै आं बोरैबा मोनदों नोंसोर गैयिखाय खालि मोनदों होननानै होनहरबाय थाबाय नालाय ओमफ्राय उनाव फैबाय आरो खबर लानो नै जोंहानि पुपुखौ बाबुखौ जोंहा बिब'नो गालांसै आरोना गथ' मानसिखौथ' दैमा बारनानै लाङा फिल्डआव लांफाया ओंखायनो गालांबाय बिब'जो दायो जों थांनोसै जोंना फिल्डआ लोगोफोर नै फिल्डआ ओमफ्राय ओरैजाय माबा दङ दैमा दङ दैमा गोथै ओमफ्राय आब'आ माने बांगाल सिख्ला सासे खारफैबाय थायोनो फिल्डआव बेखौनो माने रायज्लायनो थांदो इयो नंगौना नङा होननानै दिति नै जों खारफागोन सोंना लाबाय दं नै आब'लाय बुवा दे दे हाय করে যোগ একবার फोरोंबाय दोङो आरोना गावहा मा होनो ओमफ्राय मानसिया बिराद माथोआनो लासैथार माथोआनो फिसाथार बारा खोनायानो खोन्थानायखौनो नोंथांमोना खोनागोना खोनायाखै मिथिला लासैथार रायज्लायनायानो माने इना खोनानो नागिरा অলপ জোৰে কওক পুটুয়ে মাস্টার মানে চাই আছে
পুতুক চিনি পোৱা নাই মই ইটাই চাই চাই কিনে গম পালো পুতু বুলি কি লাজ কৰে দে হাই ক একবাৰ দেখা পাবি মোবাইলত দে বাবু ক হাই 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 আজি অলপমান শিকাই কিনে কালি অলপমান শিকক ইয়াৰ ইনজেকশ্যন লৈ আছে না মানে অসুখ হৈছে মানে অলপ হ'লেও টাইম আহিছে না সেইকাৰণে এক্সাৰচাইজ কৰিব আহিলা আজি হা ओमफ्राय হ'ব हाय हाय হ'ব दिनैसो नुदों नोंखौ मा खबर मोजां दे गोसान मोजां दे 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 गेले खेला गेलेनो बिदिनो Diti Paling bagus. Dinese pas na ya kono ade. Kiman? Kiman hol? YouTube diba parim na? মুখটো দেখা নাপায় আৰু কথাটো বেছি শুনাই নাপায় ইমান খৰুকে কয় মাতটো ইমান খৰু लोगोफोर दिनैनि भिडिअ आंबा बेखिनियानोमोन बांद्राय गोलाव खालामना नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालामहर कमेन्ट खालामहर आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बाय बाय